Kristoniyaव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। ओमफ्राय बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे कमेन्ट मेसेज भिडिअखौ जायफ्रा दायो नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो आरोबाव दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव आङो वेलकाम खालामो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। मानो होननानै बुङोब्ला आंनियाव गोबांथार कमेन्टफोर दिनै दंफैयो। बिथांमोना गावसोरनि कमेन्टनि सायाव आंखौ भिडिअ खालामनो थाखाय रिक्वेस्ट खालामहरो। नाथाय दासान्दि आङो मोजां रोखोम भिडिअ खालामनो हायाखै। मानो होननानै बुङोब्ला बिराद अखा हाबाय थादों। लाइनआ मोजां रोखोम थाया। लाइन गैयाब्ला न' सिङाव मोजां रोखोम भिडिअ खालामनो हाया। आंहा बेबायदि मोजां मोनसे फेसिलिटि गैया आरोखि ना, गामियाव थाग्रा मानसि नालाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै आंनो मोजां सम सुजुग मोननायखाय आं बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय लानानै फैबावलायबाय। अब्ला बे समावहाय बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों अब्ला आङो नोंथांमोननो गिबियावनो सिनायथि होग्रोनोसै आरो बिथांनि कमेन्टखौबो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै। बिथांनि नामानो जाहैबाय सिमन बसुमतारी। बिथांनि टाइटेला गुसुं लिरदोंमोन, नाथाय आं बसुमतारी होननानै आं दिनै हमनानै लादों। बिथां सिमन बसुमतारीखौ आं स्पेसियेलि दिनैनि बे भिडिअआवहाय आं वेलकाम खालामदों आरो बिथांखौ आंनिफ्राय हाजासे थेंक इउ आङो जासिहरो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरनायनि थाखाय। आरो बेल' नङा, बिथां सिमन बसुमतारीखौ आं मिजिंथिबावदों जुदि बिथां सिमन बसुमतारीया आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला अन्नानै जोबजासे नायलांगोन होननानैबो आं मिजिंथिहरबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जों खोनासंनानै लाग्रोनि बिथाङा आंनो मा कमेन्ट हरामोन। बिथाङा लिरहरदों, जों माबोरै गोथार जानो हायो सार, भिडिअ लाबो। खोनाबायना? गुसुं कमेन्ट मोनसे लिरहरदों, जों माबोरै गोथार जानो हायो। मा होननानै बुंदों? सार, भिडिअ लाबो। खोनाबायना बिथां सिमन बसुमतारीया आंनो मा कमेन्ट हरदों? बिथाङा गावनि बे कमेन्टनि सायाव गोथार जानायनि बाथ्रानि सायाव भिडिअ लाबोनो थाखाय आंखौ रिक्वेस्ट खालामदों। अब्ला बे समाव अनजाग्राफोर आंनि गुसुं आरो उन्दैथार नलेजजों नोंथांमोनजों बिथां सिमन बसुमतारीनि कमेन्टखौ आङो शेयार खालामनो सानबाय बे समाव। अब्ला अनजाग्राफोर बा अनजाग्रा डियार भिउआर्स, बे बाथ्राया बा बे बाथ्रानि सायाव बा बे कमेन्टनि सायाव आंनि थाखाय भिडिअ लाबोनाया इनायनो गिदिरथार आरो बिराद गिदिर मोनसे बाथ्रा बेफोरो। अब्लाबो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला जोंखौ मा फोरोंदों आरो मा रोखोम जानो नांगौ बेफोरखौ लानानैसो आं दिनै बेनि सायाव भिडिअखौ दिनै लाबोदों। गोबाङानो गोबांथार बायदि रोखोम दिनै एक्सप्लेनेसन दिनै थानो हागौ, नाथाय आं सासे ख्रिस्टियान जानायखाय आरो आंनि भिडिअआ ख्रिस्टियानफोरनि जानायखाय बा आं सासे ख्रिस्टियानखाय आङो दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव बेनि सायाव मा फोरमायदों मा बुंदों बेनि सायावसो नोंथांमोनजों आङो शेयार खालामगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा बेफोरनि फारसे गोथौ सानहाबो ना, जायफ्रा बेफोरनि फारसे गोथौ सिन्था दङ, बिथांमोननि थाखाय बिराद गिदिर बिग इस्यु बियो। नाथाय जाय मानसिफोरा बेफोरनि थाखाय एसेबो साननाय गैया, मोनदांनाय गैया आरोखि ना, बिथांमोननि थाखाय नो प्रब्लेम एन्ड नो इस्यु। मिथिबायना? नाथाय जायफ्रा इसोरखौ गियो, इसोरनि फारसे गोथौ सानहाबो, बिथांमोनासो बेफोरखौ बुजिहैनोबो हायो आरोखि। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलनि मथेब्ला इसोर जिसु ख्रिस्टजों खौसेथि जानानै आरो बेनि आखल आखुखौ, दैट मिन्स इसोरनि आखल आखुखौ जोंनि थांनानै थानायनि गेजेरजों नुजाहोनाय, बेरखांहोनाय, बेनि थोननाय आयेनफोरखौ मानिनानै सोलिनायजोंबो जों दिनै मा जानो हायो? गोथार दिनै जोङो जानो हायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बाइबेलाव फरायब्ला जों दिनै मोननो हायो, दिनै बाइबेलाव गोबांथार बिसय दिनै लिरनाय दङ गोथार जानायनि सोमोन्दै। माबोरै गोथार थानो नांगौ आरो गोथारा जों ख्रिस्टियानफोरनि
बिथिङावहाय बा जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय इनायनो इम्परटेन्ट आरो इनायनो गोनांथार गोथार नङाब्ला रावबो इसोरखौ लोगो मोननाय नङा होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंखौ मिथिहोयो अब्ला फै बे समाव एसे गोथौसिनाव जोङो थांबावनि मा खालामब्ला दिनै जोङो गोथार जानो हायो मानोना बिथां सिमन बसुमतारिया आंनो बेखौनो कमेन्ट हरदों जों माबोरै गोथार जानो हायो सार भिडिअ लाबो अब्ला जों मिथिबावनि जे धोरोमियानि थाखाय गावखौ बावसोमनाय आरो पापनिफ्राय गावखौ गोजानाव लाखिनाय गोजानाव दोननायाबो मा जानो हायोनो गोथार जानो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा बेबायदि बाथ्राखौ सानो मिथिबायना मा जायफ्रा गावखौ आरोखि ना धोरोमनि थाखाय धोरोमिया नंगौ सैथोनि थाखाय बावसोमग्रा गथायसोमग्रा आरो गावखौ पापनिफ्राय गोजानाव दोनग्रा पाप मावनायनिफ्राय गावखौ हमथाग्रा बिथांमोनाबो बेबायदि मावनाय दांनायजों गावखौ गोथार लाखिनो हायो आरो गोथार जानो हायो आरो दिनै बेल' नंबावा जे इसोरनि हुकुमफोरखौ नागिरनानै मानिग्रायाबो गोथार जानो हायो अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर मा इसोरनि हुकुमफोरखौ नागिरनानै मानिग्रायाबो गोथार जानो हायो मा इसोरनि हुकुमफोर दं नागिरनानै होनदों जाय मानसिया जाय सुबुं हारिया इसोरनि आइन बा इसोरनि हुकुमफोरखौ नागिरनानै मा खालामनांगौ मा खालामनाङा मानिनानै सोलियो बेबायदि बिथांमोना बेबायदि मानसिफ्राबो दिनै गोथार दिनै जानो हायो अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नंबावा मोनसे बाथ्राबाव आरो बाइबेलाव अलरेडि मा रोखोम मावब्ला मा खालामब्ला गोथार जायो बेखौ लिरजानो हानाय दंखायो आरो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव बेनि सोमोन्दै दिनै बुंनाय दंखायो आरोखि बे गोथार बाइबेलाव लिरनाय बुंनायफोरखौ जों दिनै फरायनानै मानिब्लानो खालामब्लानो जों दिनै मा जानो हायो गोथार दिनै जों जानो हायो अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर एस्पेसियेलि जों ख्रिस्टियानफ्रा बेनिखायनो ख्रिस्टियान साफ्रोमबो बाइबेल फरायथारनो नांगौ we must read Bible as a Christian मिथिबायना ख्रिस्टियान जानायखाय जों दिनै मा खालामनो नांथारगौनो बाइबेल फरायथारनो नांगौ अब्लासो इसोरनि बाथ्राफोरखौ मिथिब्लासो जों दिनै बे गोथारनि सोमोन्दै मिथिब्लासो गोथार बाइबेलखौ फरायनानै जों दिनै गावखौ इसोरनि सिगाङाव नोजोराव मावनाय दांनायाव बुंनाय होननाय रायलायनायाव रायजो जानायाव नाहा मैहा हाग्रा बंग्रा थांनायाव ना कलेज टाउन सहर थांनायाव जों दिनै जेखि बिजनेस मावा जेखि जब मावा बे इसोरनि बाथ्राफ्रा जोंनियाव थाब्लासो आरो बे इसोरनि आदेशफोरखौ जों खालामब्लासो मावब्लासो जों दिनै गोथार दिनै जों जानो हागोन अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर नङाब्ला न' इम्पसिबल जाथारनो हाथारनाय नङा आरो दिनैनि बे बुहुमाव बिराद गोब्राब जों सुबुं हारिनि थाखाय गावखौ गोथार लाखिनांगौआ ना इनायनो गोब्राब ओरैबायदि गोब्राब बिराद गोब्राब आरोखि नोंथांमोना बेखौ गोथौ सानहाबोब्ला इजियैनो मोनदांनो हागोन आरोखि अब्ला बे समाव अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर खनसेबां आं बेखौनो बुंगोन जों ख्रिस्टियानफ्रा बाइबेल फरायथारनो नांगोन अब्लासो गावखौ जोङो इसोरनि नोजोराव मोजांथारै गोथारै लाखिनो हागोन बेखौ मानिथारनांगोन आरोखि अब्ला आं नोंथांमोननो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव मा लिरनाय दङ बेनि सोमोन्दै बे गोथार जानायनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आरो बेखौनो मिजिंथिदों खोनासंनायजों लोगोसे नोंथांमोना माबा मोनसे जिनिसखौ मिथिनानै लागोन आरो सोलोंगोन होननानै मिजिंथिदों आरोखि थ' बेखौ मोननो हागोन बाइबेलनिफ्राय 1 पिटर 1 बालाबनि 15 आरो 16 सिरियाव 1 पिटर चैप्टार 1 verses 15 and 16 आवहाय बेबायदि बुंदों नाथाय जाय इसोरा नोंसोरखौ लिंहरदों बियो जेरै गोथार बेबादिनो नोंसोरबो गासै मावनाय दांनायाव गोथार जा खोनाबायना जाय इसोरा जोंखौ लिंहरदोंनो बे इसोरा जेरैबायदि गोथार ना बेबादिनो जोंखौ बुंदों दाना बेबादिनो बे इसोरा जेरैबायदि गोथार दाना बेबादिनो जों मानसिफ्रा आरोखि ना जाय इसोरा दिनै जोंखौ लिंहरबाय स्पेसियेलि ख्रिस्टियान मानसिफोरनि थाखाय ख्रिस्टियानफोरखौ जाय इसोरा लिंहरबाय बे बिथांमोना गासै मावनाय दांनायाव दिनै मा जानो नांगौनो गोथार जानो नांगौ गोथार जा होननानै बुंदों
though they are Christians. Dear Christian brothers and sisters, or my dear Christian parents. जों मा खालामनो नांगौ दानियालाय बे इसोरा बुंबाय जे इसोरा जोंखौ लिंहरदों बियो गोथार ओमफ्राय दाना जों ख्रिस्टियानफ्रा मा जानो नांगौनो मोनफ्रोमबो मावनाय दांनाय गासै एरिया गासै बिथिङावबो गोथार जानो नांगौ अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर दाना फैबावदो 16 आव मा बुंदों जिद' सिरियाव आरोबाव शास्त्रआ होनो आं गोथारखाय नोंसोरबो गोथार जा खोनाबायना शास्त्रआ होनो बा इसोरा बुंबाय गाव जेरै गोथार नोंसोरबो गोथार जा आं जेनेबा जोंखौ बुंबाय आरोखि थ' बेनिखायनो ख्रिस्टियानफ्रा मा खालामनो नांथारगौ होनना बुंदों आङो बाइबेल फरायथारनो नांगोन अब्लासो गावखौ गोथारै लाखिनो हागोन आरो इसोरनि हुकुमफोरखौ मानिनानै सोलिग्रा जाथारनो नांगोन इसोरनि हुकुमफोरखौ मानिनानै एकदमबारे फालिग्रा जाथारनो नांगोन इसोरनि हुकुमखौ नागिरनानै मानिग्रा जाब्लाबो गावखौ गोथार जानो हायो होननानै जों दहाय एसे गिबियावनो खोनाबोखाबाय आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन इब्रायारि 12 बालाबनि 14 सिरि फरायनि जिसुनि मुङै साफ्रोमजोंबो गोरोबज्लायनानै था आरो गोथार जानो नाजादो मानोना गोथार जायाब्ला रावबो फोरबोखौ नुनाय नङा खोनाबायना ओरैबायदि बुंबावबायलै गोथार बाइबेलाव साफ्रोमजोंबो गोरोबज्लायनानै मा होनो गोरोबज्लायनानै था आरो गोथार जानो नाजादो होननानै बुंदों जों दिनै बयजोंबो गोरोबज्लायनानै थानो नांगौ ओमफ्राय गोथार जानो नाजाथारनो नांगौ ओमफ्राय बाइबेलाव लिरदों मानोना गोथार जायाब्ला रावबो फोरबोखौ नुनाय नङा जों जुदि गोथार जायाब्ला रावबो बे फोरबो बे इसोरखौ जों नुनाय नङा जों लोगोबो मोननाय नङा लोगो मोनाबा बेखौ नुवाब्ला बेनि सोरगो रायजोआव जों बोरै हाबगोन बेखौ जों सिन्था खालामबाव दिनैलाय दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बिथां सिमन बसुमतारिनि जे कमेन्ट आंनो हरदों बे कमेन्टनि गेजेरजों माबोरै गोथार जानो नांगौ मा खालामब्ला मा मावब्ला माखौ फरायब्ला ना खुब आसा खालामो खुब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय आरो दिनैनिफ्राय गावखौ गोथारै लाखिनायाव खामानि मावगोन होननानै जोंनि साफ्रोम ख्रिस्टियान बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफाफोरनिसिम मिजिं थिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय आरो आसा खालामो दिनैनिफ्राय जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफ्रा जायफ्रा बाइबेल फराया जायफ्रा गावखौ गोथारै लाखिनो नाजायाखै दिनैनिफ्राय बाइबेलबो फरायगोन आरो गावखौ गोथारै लाखिगोन मानो होननानै बुङोब्ला बाइबेलाव बुंखाबाय गोथार नङाब्ला मा होननानै बुंदों रावबो फोरबोखौ नुनाय नङा होननानै बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों खुब गाहामथारै बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिं थिहरनानै दिनैनि बे गुसुं कमेन्ट भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय